हेल' फ्रेन्ड्स, बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ शेयार खालामनो आखायाव लादों। बेनो जाहैबाय एसएससिनि आन्डाराव दिल्ली पुलिस बेयो लास्ट डेट जानानै थाङाखै। सेप्तेम्बरनि 30आवसो जागोन नालाय, सेप्तेम्बरनि 30आवसो जागोन। बेनि थाखायनो नोंथांमोना खालामाखैब्ला दाबो खालामनानै लानो हागोन। बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव मोनसे एप्लिकेसन प्रसेस एबा अनलाइननि स्टेपखौ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। जायफोर नोंथांमोना गोनो गोथो जादों नोंथांमोना अब्ला बे भिडिअनि गेजेरजों हेल्पखौ लानो हागोन आरो नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो नोंथाङा बुजिनो हागोन आरो जेबो गोनो गोथो जानांगौ नोंथाङा जानाय नङा। बेनि थाखायनो नोंथांखौ खावलायबाय। लोगोसे नोंथाङा मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो नोंथाङा नोंथांनि लोगोखौ हेल्प होनो हानाय बायदि शेयार खालाम। दायो जों गिबियाव बे अपसनाव जों मा नुनो मोनदों, डु इउ हेभ आधार। नोंथाङा आधार कार्डजों बेखौ रेजिस्टार खालामनोब्ला एबा आधार कार्ड दङब्ला इएसआव हो आरो आधार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा बेयाव टाइप खालाम। बेनिफ्राय आधार कार्डखौ डाबल बेहाय भेरिफाइ खालामनांगौ दे, डाबल टाइप खालामनांगोन नोंहा। बेनिफ्राय टाइप अफ आइडि, नोंथाङा मा टाइपनि आइडि, जेनेबा पेन कार्ड, भटार कार्ड, आधार कार्ड, नोंथाङा बे कार्डखौ बेहाय होनो हायो। जुदि नोंथाङा आधार कार्ड गैयाब्ला बेखौ न'आव होयोब्ला बेथ' टाइप जाखाया नालाय। बेनिफ्राय नोंथाङा मा आइडेन्टिटि कार्डखौ होगोन बेहाय सेलेक्ट खालामनानै नायनो हायो आरो माखौ होगोन बेखौ सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय बेहाय आइडि भेरिफाइआवबो बाहायबो टाइप खालामदो, बे मोनसेखौनो डाबल आरोना। बेनिफ्राय नोंथाङा आरो नाम, नोंथांनि नाम बेबो आरो भेरिफाइ, नोंथांनि बे नामखौनो आरो सेकेन्ड टाइम टाइप खालामबाव। बेफोरबायदिनो गासिबो डाबल प्रसेस आरो। हेभ इउ एभार चेन्ज नेम, नोंथाङा नामखौ मालाबा सोलायदोंमोन नामा? नोंथाङा बेखौ अपसनखौ नायदो। नोंथाङा जुदि सोलायाखैबा बे न'आवनो दोनदो आरोना। नोंथाङा बेखौ दानिया गाहायाव नायदो, फादार्स नेम, मादार्स नेम, गासिबो बिदिनो डाबल नांगोन। भेरिफाइडआवबो बे एखेखौनो नोंथाङा टाइप खालामफिन, बे मादार। थिग बिदिनो गासैबो बे स्टेपखौ नोंथाङा बारलांदो। डेट अफ बार्थ बेखौबो भेरिफाइ खालाम। मेट्रिकुलेसन एग्जामिनेसन डिटेल्स, बेहायनो बर्ड, मा बर्डनिफ्राय नोंथाङा बे एग्जामखौ होदों। भेरिफाइ इडुकेसन बर्ड, डाबल आरो गासैबो रोल नाम्बार, बेनिफ्राय रोल नाम्बार भेरिफाइ खालामदो। बेनिफ्राय गासैबो इयार अफ पासिं, माब्ला बेसेबां मायथाइयाव पास जानायमोन, डेट, गासैबो बेहाय लिरजोबनांगोन। बेनिफ्राय नोंथांनि जेन्डार चइस खालामदो। बेनिफ्राय लेभेल अफ इडुकेसन क्वालिफिकेसन, नोंथाङा बेसेबांसिम फरायदों बेनिफ्राय मबाइल नाम्बार भेरिफाइ खालामदो। इमेल नाम्बार मेन्डेटरि, जेसेबांनाखि नोंथाङा रेड पइन्टनि स्टार्ट नुदोंना, बेफोर गासैबो नोंथांनि थाखाय मेन्डेटरि। नोंथाङा बेखौ टाइप खालामथारनांगोन एबा एन्टार खालामथारनांगोन। बेनिफ्राय गासैबो बे स्टेपा जाखांनायनि उनाव नोंथाङा सेभ खालामदो आरोना। सेभ खालामनानै नोंथाङा बारलांदो। बेनिफ्राय अब्ला आं नोंथांमोननो बे स्टेपखौ सिगां दिन्थिग्रोबाय। दायो आङो फिलआप खालामगासिनो, खालामनानै बेखौ बारनानै मा इन्टारफेस फैयो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना। दायो बेहाय मोनसे इसु सोमजियो दे लोगोफोर, बेहाय बेनो जाहैबाय मा, नोंथांनि मबाइल नाम्बार बेहाय प्रब्लेम जागोन। जाय नोंथाङा जा मबाइल नाम्बारखौ सिगाङाव अलरेडि होखांखाबायना, बेयो जाहैबाय अलरेडि एक्जिस्टिं देखायगोन। बे मबाइल नाम्बारा जानाय नङा, माने गोदान नोंथाङा रेजिस्टार खालामनो जुदि थुयोब्ला मबाइल नाम्बारखौनो गोदान होनांगोन आरो नोंथाङा गोदान मबाइल नाम्बारजोंसो गोदान रेजिस्टार खालामनो हागोन। जुदि नोंथाङा बे एखे नाम्बारजोंनोब्ला नोंथाङा गोदान रेजिस्टार खालामनो हानाय नङा आरोना। नोंथाङा नोंथांखौ सिगांनि बे मोनसे एकाउन्टजोंनो एबा मबाइल नाम्बारजोंनो लगइन खालामनानैसो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दायो आङो गोदान रेजिस्टार खालामनायनि अपसनावसो फैदोंमोन नालाय। दायो जेरैखि जाया आं नोंथांमोननो बेनि माखासे स्टेपखौ आं दिन्थिखागोन। दायो जेनेबा बेहाय नोंथाङा गोदान मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामदो आरोना। बेखौ नोंथांमोननो फोरमायहरनाय जाखाबाय। दायो आं बे समाव लगइन खालामथारनानै नोंथांमोननो देखायदों दे। ओमफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि लगइन खालामालासिनो डाइरेक्ट गोजौआव नुनो मोनदोंना एप्लाइ अप्सन, बेखौ ओरैनोबाबो लगइन खालामाबाबो मोनखायो। बे एप्लाइ अप्सनाव नोंथांमोना थुब्लानो रेजिस्ट्रेसन खालामनायनि अपसनखौ मोनो आरोना। दायो जुदि आङो रेजिस्ट्रेसन खालामखानाय अलरेडि आंना दङ, दायो बेखौ मडिफाइ खालामनांगौ एबा कारेक्सन खालामनांगौबा जोङो नैबे अपसनाव थांगोन। नैबे अपसनाव क्लिक खालामोब्ला माबायदि इन्टारफेस मोनो बेखौ दसे नायग्रो दे। ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोना दहायनि स्टेपाव आं लानानै थांफिनखागोन। दायो आं दिन्थिनो जास्ट नोंथांमोना बेखौ नायग्रोदो। बेफोरबायदि स्टेप आरोना। दा गासै जोङो मोनथाम स्टेपसिम जों फिलआप खालामखांनायनि उनावसो नोंथाङा साक्सेसफुल जागोन आरोना। दायो जोङो
बेसिक डिटेल्सआवनो थागोन। बेनिफ्राय एडिसनेल माखासे मा होनो डिटेल्स एबा कन्टेक्ट इनफ'फोर थागोन आरो बेहाय। दायो बेबायदि स्टेपजों जों थांगोन। जोङो जेसेबांनाखि सिगाङाव जेसेबां रेजिस्टार खालामदोंमोन बेनि गासिबो डाटाफोराबो अलरेडि थाखायो आरोना। बेनिफ्राय नोंथाङा नेक्स्ट होलांबाय थाब्लानो जोङो मोनलांबाय थागोन बेखौ गासैबो। बेनिफ्राय जों बेफोरबायदि मोनहैबाय आरो फाइनाल साबमिट जों खालामनो हायो। बेजोंनो फाइनाल साबमिट जागोन। बे फुराना थाखानाया नोंथांमोना जेबो फट' बायदिसिना जेबो आपल'ड होनांगौ जेबो थाहैया आरोना नोंथांमोनहा। अब्ला नोंथांमोना जुदि अलरेडि नोंथांमोना रेजिस्टार जाखानायब्ला बेबादि स्टेपजों नोंथांमोना थांबानो जाबाय। बेनिफ्राय फाइनाल साबमिटआव होगोन। अब्ला नोंथांमोना बेबायदि मोनसे अटिपि फैगोन आरोना। बेबायदि मोनसे इन्टार अटिपि बिदि अपसन फैगोन। बा अटिपि फैनाय लोगो लोगो नोंथाङा बेखौ बे अटिपिआव इन्टार खालामदो आरोना। अटिपिआव इन्टार खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा आरोबाव बेहाय मा खालामनांगौनो इमेल जिखुनु जा मबाइल अटिपि बेखौ सोबाय इन्टार खालामबाय। बेनिफ्राय मोनसे इमेल अटिपि फैबावो बेखौ बहाय सोनांगोन आरो। दायो बेफोरबायदि खेबसा होखांनायनि उनाव नोंथाङा अटिपि होखांबाय आरोना। आङो बेहाय अटिपि होखांबाय। दायो खेबसाबो होबाय आरो। खेबसा होखांनायनि उनाव नोंथाङा नैबाव साबमिट बाटन नुदोंना। बे साबमिट बाटनाव नोंथाङा क्लिक खालामब्लानो नोंथाङा अलरेडि साक्सेसफुल जाहैसिगोन। जेब्ला नोंथाङा अलरेडि रेजिस्टार जाखानाय आरोना अब्ला आरोना बेफोरबायदि स्टेपाव थांब्लानो नोंथाङा इजि जागोन। जेब्ला नोंथाङा नोंथाङा जुदि रेजिस्टार खालामनांगौब्ला गोबां माखासे फट' आपल'ड खालामनाय आरो डकुमेन्टस आपल'डबो खालामनांगोन। दायो अलरेडि गोजामखाया बेफोरबायदि स्टेपजों थांनांगौ। आं गोजामखानिखौ नोंथांमोननो बारस'नानै दिन्थिग्रोबाय। दायो आङो साबमिट होगोन। बेहाय साबमिट खालामबाय। दायो जों बेफोरबायदि इन्टारफेस मोनबाय आरोना। दायो नाय जों बेफोरबायदि नुनो मोनबाय। बे रेजिस्ट्रेसन बेहाय देखायदों साक्सेसफुल देखायबाय आरोना। दायो नोंथाङा बेबायदि रेजिस्टार नाम्बारखौ मोनखांनायनि उनाव नोंथाङा क्ल'ज खालामदो आरो गोजौनि अपसन एप्लाइआव जोङो थांफिनगोन आरोना। बे एप्लाइ अपसनावनो जों थांफिनगोन। दायो नोंथाङा क्ल'ज खालामबाय। खालामखांनायनि उनाव मा जाहैबाय जों गाहायाव फैदो। दानिया गाहायाव जों बोख्लायनानै जों मा मोनो कनस्टेबल एगजिकिउटिभ मेल एन्ड मा होनना बुंदों फेमेल इन दिल्ली पुलिस एग्जामिनेसन जों बिदि नुनो मोनदों नङा होमबा। बेनिफ्राय स्टेनड ग्रेड C जों बेखौ नाङा। जों बेखौ खालामा। जोङो अबाव एप्लाइ खालामगोन दानिया नैबेहायसो एप्लाइ खालामगोन नङा होमबा। गाहायाव जों बेफोरबायदि मोनगोन। नाय आं बोख्लायनानै नायफिननो दिन्थिफिननो। जोङो रेजिस्टार जाखांनाय लोगो लोगो बेफोरबायदि अपसन मोनखागोन। आं दहाय नैबाव थांनानै दिन्थिदों नोंसोरनो नैबाव थांनानै दिन्थिदों। दायो बे जुदि साक्सेसफुल जाखांबायब्ला रेजिस्टारा साक्सेसफुल जाखांबायब्ला गाहायाव फैदो। दानिया गाहायाव फैदो। जोङो माखौ नांगौ जों मायाव एप्लाइ खालामनो नागिरदों बेखौ नायदो नोंथाङा। जोङो नैबाव एप्लाइ खालामनो नागिरदों नङा होमबा दिल्ली पुलिस नङा होमबा। कनस्टेबल एगजिकिउटिभ मेल एन्ड फेमेल इन दिल्ली पुलिस बेहाय नुनो मोनखादों नोंथाङा। अब्ला जों बेनि सिङावनो मा खालामसै एप्लाइ खालामसै नैबेहाय आरोना। बेहाय नोंथाङा अपसनाव क्लिक खालामदो। नोंथाङा टाइप खालामबावनांगोन माखासे। जों बेफोरबायदि नुनो मोनबाय। जों दहाय जेराव थांखादों बे स्टेपखौ जों थांखादोंमोन आरो आंना अलरेडि रेजिस्टार जाखानायखा नालाय बे गासैबो आंनि सिगांनि टाइप खालामखोन्दाया बाव गासैबो नुजागोन आरोना। बेनिफ्राय माखासे नैबे 14 नाम्बारनिफ्रायल' ओरै गाहायजोंसै गोदान टाइप खालामनांसिगोन जोङो। दायो आङो माखासे स्टेपफोरखौ आं फिलआप खालामनानै लाजोबबाय। दायो नोंथांमोननो आं फारि फारि बाव खिन्थानोसैल'। दायो बेहाय जों 14 नाम्बार्सआव दङ वेदार डिपार्टमेन्टेल केन्डिडेट अफ दिल्ली पुलिस। जों बेहाय येस होनो हायो। येस होदो। दिनैया जोङो गाहायाव नायदो। बेनिफ्राय 15 नाम्बार्सआव आरोना बेवहाय वेदार सन बा डटार अफ सार्भिं रिटायार नोंथाङा जायखिजाया सोरबा सार्भिस हल्डारनि नोंथाङा फिसाला एबा फिसाजो नामा बेखौ बेहाय होदों बेखौ न' होदो। आरो जुदि नंगौब्ला येसआव होदो। बेनिफ्राय हेभ इउ रिप्रेजेन्टेड एस स्टेट एट नेसनेल लेभेल अर द कान्ट्रि एट द नेसनेल लेभेल इन स्पर्ट्स डिउरिं प्रेसिडिं 3 years फ्रम द क्लजिं डेट अफ आंना बिदि माबा जेबो गैया बेनि थाखायनो आं न'आव होबाय आरोना। बेनिफ्राय येस प्लिज सेलेक्ट द डिसिप्लिन अफ इउर स्पर्ट बेखौ जेराव आं न' होदोंमोन बेहाय अपसन बावहाय गेवला आरोना अपसन फैला। बेनिफ्राय रेफारेन्स एग्जामिनेसन सेन्टार नोंथाङा एग्जाम सेन्टारखौ मोनथाम प्लेसाव नोंथाङा सेलेक्ट खालामनांगौ जायो। बेहाय नर्थ इस्टार्न रिजन हिसाबै आं गुवाहाटि मोनसे शिलं बेनिफ्राय सिलचराव आं मोनथाम
बेहाय सिलेक्ट खालामनानै होबाय गासै। बेनिफ्राय वेदार एक्सारभाइसमेन्ट नोंथाङा जुदि मावखोन्दा जेनेबा रिटायारमेन्ट एक्सारभाइसमेन्ट नामा बेहाय येस अर नो बेहाय नोंथाङा सिलेक्ट खालामनो नंगौबा नंगौ नङाबा नङा। बेनिफ्राय 18 पइन्ट डेट जइनिं अफ आर्म नोंथाङा बेहाय जइनिं जाखांनाय डेटखौ होनो थिनदों आरो जुदि नोंखाया नालाय बे अपसना बेहाय गेवखेयाखिसै न' नालाय आं न' होबाय। जुदि नंगौबा बेयाव अपसन ओंखारगौमोन आरोना नोंथाङा जइनिं जानायनि। बेनिफ्राय डेट अफ डिसचार्ज फ्रम बेहाय डिसचार्ज जानायनिबो बेहाय गासैबो बेहाय अपसन ओंखारगौमोन आरोना नोंथाङा बे जे सिगाङाव जुदि एक्सारभाइसमेन्ट अपसनाव येस होदोंमोनब्ला दायो नाङा ओंखाराखिसै नालाय बेहायनो 18.4 आव नायदो अलरेडि जइन दा सिम्पल पस्ट बाय एबोल बेनिफिट अफ सार्भिसिं अफ एक्सारभाइसमेन्ट बेहायथ' गैखाया बे अपसना फैखायासै आंनि थाखाय। दायो गाहायाव फैथारदो गाहायाव फैथारनानै सिकिं एज रिलेक्सेसन नोंथाङा नोंथांनि एजआ अभार जाबायमोन नामा अभार जाबायमोनब्ला येसआव होदो आरो जोंहा एसडि हिसाबै रिलेक्सेसन दङ ना गाहायाव नायदो नैबे 20.1 आव इफ येस ना केन्डिडेट कड बेहाय मा केन्डिडेटमोन एसटि अबिसि बिदिमोन नालाय दायो नोंथाङा बेहाय होदो जोंहा एसटिआव नै दायो आं होबाय। बेनिफ्राय आर इउ नेसनेल केडेट कर्प्स नोंथाङा एनसिसि सार्टिफिकेट दंना गैया बेहाय सिलेक्ट खालामदो गैया नालाय न' होबाय। दानिया गाहायाव फैदो जोङो मा होनो बेहाय न'खाय जेबो अपसन फैखायासै बेयाव फैनाय नंला। दानिया हायेस्ट क्वालिफिकेसन आरोना बे हायेस्ट क्वालिफिकेसनखौ नोंथाङा चेक खालामदो। बेयाव क्लिक खालामखांब्लानो नोंथाङा अपसनखौ मोनगोन आरोना जेब्ला क्लिक खालामो अब्ला बेबायदि नुबाय नोंथाङा बासिनानै नोंथांनि मेन अपसनाव थुदो। बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों 24 नम्बराव डिटेल्स अफ क्वालिफिकेसनखौ नोंथाङा माने डिटेल्स होनो थाखाय बेहाय नोंथांनि हायेस्ट मा क्वालिफिकेसनखौ होगोन बेहाय नोंथाङा क्लिक खालामदो ओइचएसखौ होबाय आं। दानिया नै बेहाय गाहायाव टाइप खालामदो आरोना बेहाय मा नांगोन नोंथाङा बेहाय बर्ड एबा इउनिभार्सिटि बेहाय रल नाम्बार साबजेक्ट मा लादों इयार अफ पासिं पार्सेन्टेज ओमफ्राय CGPA आरो नोंथाङा बेखौ होनांगोन। बेनिफ्राय गासैबो नोंथांनि एड्रेस थाजोब्बाय गाहायाव नायदो ओमफ्राय फट' आपल'ड होनो नांगौ आरोना बेहाय जाहैबाय फट'ग्राफ बेनि लिमिटआ बेहाय नायदो गाहायाव एलाउड फाइल साइजआ जाहैबाय 20 KB निफ्राय 50 KB सिमनि गेजेराव जानांगोन आरो फाइलनि फरमेटआ जाहैबाय JPEG आरो JPEG बेयो एक्सेप्ट जागोन। बेनि हाइट आरो वेटखौ नाय बेनि वाइट आरो हाइटखौ नायदो फट'आ बेनि वाइट हिसाबैब्ला नायदो 3.5 आरो हाइट हिसाबैबा 4.5 जानांगोन नोंथांनि फट'आ अब्लासो बेहाय आपल'ड खालामनो हागोन। बेनिफ्राय सिगनेचार हिसाबै नोंथाङा माबायदि साइजनि जानांगोन बेहाय नों 10 KB निफ्राय 20 KB सिमल' जानांगोन JPG एबा JPEG फरमेट जानो नांगोन आरोना। ओमफ्राय एबाउट मा होनदों वेटआ 4 पइन्ट जागोन बेनिफ्राय हाइटआ 2 सेन्टिमिटार जागोन आरोना नोंथांनि सिगनेचारनि फाइल साइजआ महरा आरो अब्लासो नोंथाङा अपसनाव सोनो हागोन एबा आपल'ड खालामनो हागोन। नै बेहाय नाय सुइच फाइल बेहाय क्लिक खालामब्लानो नोंथांनि माखासे मिडिया फाइल बेयो गेवगोन अब्लानो नोंथाङा बेखौ आपल'ड होनो हागोन आरो नोंथाङा बेहाय क्लिक खालामदो अब्लानो बेनि अपसना फैगोन बेफोरबायदि आरोना नोंथाङा बेनि अपसन फैयोब्लानो मा खालामदो फाइलाव बबे खनायाव दङ नोंथाङा लायदो आरोना ओमफ्राय क्लिक खालामनानै सोदो। दायो नोंथाङा बेहाय मा नुनो मोनदों फट'ग्राफ हेज बिन टेकेन अन बा अर आफ्टार 1 जुन नोंथाङा माने बेहाय माखासे होखानाय दङ क्राइटेरिया दङ जेराव नोंथांनि फट'आ गोजामथार जानो मोना नालाय बेनिखायनो बेहाय डेट दङ आरोना नोंथांनि फट'आ लानाय माब्ला लानाय नैबेखौ आरोना आफ्टार 1 जुननि उना सिगां लानाय बेखौ आरोना नोंथांमोना बेखौ नायदो येस अर न' नोंथाङा जुदि बेनि सिगां लानाय ना उनाव लानाय बेखौ बेहाय अपसनाव होदो आरोना बेहाय बबे अपसनाव नोंथाङा होदो नाथाय जोङो मा होनना बुंदों आफ्टार ना नङा होमबा बेहाय आफ्टार जोङो 1 जुननि उनावसो लानाय बेखौ होखानांगोन जों येसखौ होदो आरोना ओमफ्राय गोदान नोंथांनि फट'खौ गोदानखौनो आपल'ड होदो। दायो बेहाय जों जोबनायाव फैबाय लोगोफोर बेहाय जोङो एग्रि बेहाय एग्रियाव टिक मार्क होदो बेनिफ्राय नोंथाङा नैबे मा होनो केपसाखौ नैबे क'डआव इन्टार टेक्स्ट बे क'डआव सोनानै नोंथाङा
फाइनेल साबमिट खालामदो आरोना। नोंथाङा बेहाय खनसे रिभिउ खालामनो हागोन। बेयो जेब्ला नोंथाङा फिलआप खालामजोबगोन अब्ला बे अपसना नुजाफैगोन। रिभिउ खालामखांनायनि उनाव नोंथाङा फाइनेल साबमिट खालाम। फाइनेल साबमिटखौ थोंजोङै नोंथाङा खालामोब्ला माब्लाबाबो एडिट खालामनो नोंथाङा सम मोननाय नङा एबा हानाय नङा आरो। बेनि थाखायनो रिभिउखौ नोंथाङा खनसे खालामफिनदो, बिनि उनावसो नोंथाङा फाइनेल साबमिटखौ खालामदो आरोना। आरो नोंथाङा अब्ला डाउनलड खालामनानै लाफिननो हागोन नोंथांनि एप्लाइनि एकनलेजमेन्टखौ। अब्ला नोंथांनि एप्लाइआ बेहायनो साक्सेसफुल जागोन। लोगोफोर भिडिअ' बेखिनियानोसैमोन। थेंक इउ फर वाचिं लोगोफोर।